मासबाद सिमा रायजो लामायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जानायजों सा 30 गेलेगिरिफोरा गोब्राब जोखोम। उदालगुरि जिल्ला अरां साहा बागाननि जोलुर गेलेगिरिफोरा अरां मासबाद सिमा रायजो लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। मिथिनाय बादिब्ला अरां साहा बागाननि जोलुर गेलेगिरि हानजाया गंसे मेजिक गारिजों सनितपुर जिल्लानि चापय साहा बागानाव जोलुर गेलेनाय बादायलायनो थांदोंमोन। बे समावनो हरखाब लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानाङो। बेबायदिनो सा 30 गेलेगिरिफोरा गोब्राबै जखम जानाङो। जोखोम जानाय गेलेगिरिफोरखौ दा देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होगासिनो। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावरि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।